बिक्रम दैमारिया फिन जोबथेसालियाव थांफिननांसिगोन नामा? क'क्राझार सेसन कर्टआव बिक्रम दैमारि। बोसोरनि जुरिजेननाय गिबि दानावनो बिक्रम दैमारि, हितेश बसुमतारी आरो दावराव देख्रेब नार्जारिमोनखौ क'क्राझार सेसन कर्टआव नुनो मोन्दों। बे क'क्राझार कर्ट सिङाव बिक्रम दैमारियाल' केस नङा। प्रमद बर' सारनि सरकारनि समाव गोबां उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ केस होनानै मेन्टेलि टर्चार होनाया गोदान बाथ्रा नङा। जायबायदि लैहोर लैहोर गयारि, कस्मि गयारि, सोरां बसुमतारी आरो गोबां लाइमोनफोरा खस्थ' मोन्दों बुंदों बिक्रम दैमारिया। थांनाय नभेम्बर दानाव बिटिसि एसेम्ब्लिखौ बुफाय बुसि खालामलांबाय, नाथाय हाग्रामा महिलारी सारनि अननायाव दासिमबो रावबो सासेबो फरायसाया खस्थ' मोनाखै। बे अननायखौ बुजिनोब्ला मानसिया मानसिखौ अननो रोंनांगौ बुंदों बिक्रम दैमारि। दिनै साखी दङमोन आरो बे साखी जोंहा सासे फैबाय। आरो बेबायदि केसा गोबां दङ। आं बिक्रम दैमारिल' नङा, जोंहा दावराव देख्रेब सार दङ, एक्स एमएलए हितेश बसुमतारी सार दङ। आरो थांनाय प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टनि समाव गोबां सेंग्रा सिख्ला लाइमोन बिथांमोना केस जानो गोनां जादों। जायबायदि लैहोर लैहोर गयारि, कस्मि मुसाहारि, सोरां सार बसुमतारी, बिदिनो गोबां मिडियानि दैदेनगिरिफोराबो, पर्टेल निउसनि दैदेनगिरि बिथांमोनाबो दिनै केस जानो गोनां जादों। राजिब बसुमतारी, राजिब बर' बिथांमोनाबो केसाव गोग्लैदों। दा बे जाबाय मोनसे गभर्नमेन्टनि दुर्बलता, जा बुंनांगौ गैया। नाथाय दिनै थांनाय नभेम्बरनि गेजेराव नोंथांमोना माबायावहाय एसेम्ब्लियाव बिराद गिदिर घटना जानायखौ नोंथांमोना नुदों। बुफाय बुसि खालामनानै एसेम्ब्लिखौ नस्थ' खालामनाय, बेबायदि समस्या हाग्रामा महिलारी सारनि गभर्नमेन्टनि समाव जादों। नाथाय दिनै बिथांमोनखौ रावबो खस्थ' होआखै, रावबो मेन्टेलि टर्चार होआखै। बिथांमोना जेरै दङ बिदिनो दङ। बे जाबाय हाग्रामा महिलारी सारनि अननाय। अननाय गैयामोनब्ला गोबां स्टुडेन्टफ्रा, गोबां फरायसा फरायबाय थानाय बिथांमोना दिनै मेन्टेलि टर्चार मोनसिगौमोन, केस जानो गोनां जागौमोन, कर्टआव फैनो गोनां जागौमोन, न'खराव प्रब्लेम जागौमोन। बे अननायखौ हाग्रामा महिलारिया स्टुडेन्टफोरनि सायाव होदों, जेबो केस खालामाखै। नाथाय दंफां गायनायखौ होखारनो थांब्लाबो, दाननायफोरखौ बादा होनो थांब्लाबो दिनै दाय जायो। लैहोर बिथांमोना दिनै केस जानो गोनां जादों। कस्मि बिथांमोना केस जानो गोनां जादों। राजिब बर'मोना, प्रमद बर' बिथांनि समाव केस जानो गोनां जादों। बेनिखायनो हाग्रामा महिलारिया मोनसे खोथा बुंदों, गुबुना जोंखौ नासयदोंब्लाबो जों गुबुनखौ नासयनाङा, नोंसोरनि गोसोआ गोथार जा होननानै हाग्रामा महिलारी बिथाङा बुंदों। जोंखौ अयनाय खालामदोंब्लाबो जों रावखौबो अयनाय खालामनो थाङाखै। बे केसा जोंहा मोजाङैनो जोबलांगोन। आरो जा साखी होबाय, जा आर्मसनि खोथा बुंबाय, दिनै हाग्रायावसो मोन्दों होननानै दिनै साखी होदों। जोंनियाव बा जायफोरा दिनै जायफोरा दिनै केस जानो गोनां जादों, हितेश बसुमतारी सार, दावराव देख्रेब सार, बिथांमोननियाव जेबो मोनाखै, हाग्रायावसो मोन्दों होननानै दिनै साखीखौ होनायखौ जों नुनो मोन्दों। थेंक इउ।